दिनै जोङो बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बिदिन्थि जे जाय समनिफ्राय बर'नि थामोनथा आरो उदांस्रिखौ रैखाथि होनो थाखाय लाबोनो थाखाय सोमावसारनायाव बेबायदि मोनसे बिदिन्थि दं। नाथाय जायफ्रा दिनै बेबायदि गोदान आफाद दानानै गोदान माने सोदोब बरनदों, गोदान माने जि बिटिआर थामथि गोरोबथानि उनाव बिथांमोनहा हज्रि खावनो नागिरदों जे बिथांमोना आलादा रायजोनि मोनसे सिन्था खालामदों, बेफोरो गासिबो बेहाय राजनिति षड़यन्त्र दं। मानोना जाय बिथांमोनहा दिनै दाबिनो ओंखारनाय सुबुंमोनहा बे थामथि खोलोबनि एबसुनि सोमावसारनायनि आन्दलनाव एनडिएफबिनि सोमावसारनायनि समाव बिथांमोना बहा जिरायनानै थायामोन, बिथांमोना मानि नाटक खालामामोन, बिथांमोना मानि नाटकनि गेजेराव मा राजनितिनि खैसारिनि गेजेराव गुबुन राजनिति हान्जाजों दैदेनजानाय छात्र संगठननि छात्र फरायसा आफादनि दैदेनगिरिमोन। दिनै बिथांमोनानो फिन माने दिनै बर' आइ आफा बिदा फंबायफोरखौ दिनै बिथांमोना बेबायदि मोनसे नोजोरजों नोजोर बोदों जे बिथांमोना बेबायदि मोनसे खैसारियाव गाव गावनि लाबालाबनि थाखाय दिनै बिथांमोना राजनितिनि खैसारियाव बेबायदि मोनसे सोमावसारनायनि मोनसे बार बिथांमोना दिनैहाय बार होनो नाजादों। नाथाय बेयो जाफुंसार जानाय नङा। मानोना बिथांमोननि जि जोनोम, बिथांमोननि जे उद्देश्य आरो बिथांमोननि जि दैदेनगिरिफोरनिफ्राय लोब्बा थानाय बिथांमोना जोबोरानो गोबाङानो माने बिथांमोनहा माने समाजनि नोजोराव सोलिफुनाय सिगांनि सोमावसारनायनि नोजोराव बिथांमोना गाव गावहानो माखासे माने गावनि सुफुंख'नो हायै माखासे जेंनाफोर दङ आरो बेखौ लानानै बिथांमोनहा दिनै जेबो जाफुंसारनाय नङा। आरो बिनि थाखायनो बर' आइ आफाया दिनै थामथि गोरोबथानि उनाव जोङो मावफुंजाबजोबनायखौ बे बिटिआर गोरोबथाखौ मावफुंजोबनायनि फारसे जि जोङो नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार आसाम सरकारखौ नारसिनदों आरो बे फारसे नोजोर बोनानै जों थांबाय थागोन। मानोना गोरोबथानि उनाव लोगो लोगो गोरोबथा मोनसेखौ नेवसिनानै आरो बेबायदि मोनसे थासारि सोरजिनाया बे बयनिबो थाखाय गनायथाव नङा। मानो होनबा बिएसि गोरोबथानि उनाव 1996आवसो फिन बिएसि गोरोबथाखौ माने जोंनि थाखाय थोजासे नङा होननानै बेबायदि मोनसे सोमावसारनाय लाबोनाय जादों। 2003नि उनाव लोगो लोगो रावबो बेयाव सोमावसाराखै, मोनसे गोरोबथाखौ मान होदों। बिएलटिनि गोरोबथा बयबो हारिनि माहारिनि आफादफ्रा मान होदों आरो बेबायदिनो आवगायलांदों आरो फैयै फैयै 2010 मायथाइनि उनावसो सोमावसारनाय मोनसे थासारि फैदों। आरो दिनै 2020 मायथाइनि जे 27 जानुवारियाव गोरोबथा जानाय मोनसे गोरलै गोरोबथा दाबो, जाय गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय आथिखालनि आसाम सरकार, भारत सरकार आरो जयै सोमावसारग्रा हान्जानि बाय सिगनेटरि एनडिएफबि गासै हान्जानि दैदेनगिरिफ्रा बेयाव लोगो नांनानै दिनै आवगायदों। आरो बे फारसे नोजोर बोनानै जाय समाव थामथि गोरोबथानि उनावनो जोंहा मोनसे गोजोन थासारि फैबाय, सिलायनि आन्दलन जोबथ'बाय, गुबुन गुबुन रोखोमनि थासारियाव सोलोंथाइ बायदि बिथिङाव रांखान्थि बिथिङाव दावगालांनो थाखाय मोनसे थासारि फैदों। आरो दिनै बेबायदि गोरोबथाखौ बिथांमोनहा गाव गावनि राजनिति लाबालाबनि थाखाय दिनै नेवसिगारनो नाजानानै बायदिसिना सोंखारिनाय बाथ्रा लाबोनाया बियो दानि समाव गनायथाव नङा। आरो बिथांमोनहा दिनै जुदि बेबायदि गनायथावै माखासे थासारिखौ बिथांमोना नेवसिनानै दिनै बेबायदि दावगालांनो साननाया दानि समाव बे गनायथाव नङा। मानोना दिनै आसाम हादर, भारत हादराव बेबायदि जेबो माने बेबायदि गोदान रायजो सोरजिनायनि पलिसिबो गैया आरो बे पलिसिया फैयोबा गोबां रोखोमनि गोबां थासारि जानो हायो। नाथाय दिनै बिथांमोना बेबायदि गोरोबथायाव फैनाय एनडिएफबिजों लोगोसे गुबुन गुबुन बिग्रायारि हान्जानि दैदेनगिरिजों लोगोसे जाय बिथांमोना उदां अख्राङाव फैनांगौनि थाखाय सेस्था खालामनाय दं, जाय बिथांमोनखौ दिनै केस उइड्रलनि बाथ्रा दं, जायफोरखौ जेलनिफ्राय बख'नांगौनि बाथ्रा दं, दिनै बिथांमोना गासैखौबो दिनै बाजानानैसो बिथांमोनहा दिनै बेबायदि मोनसे सोमावसारनायनि थासारियाव थांनो नागिरनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि बे जि मोनसे सोमावसारनायनि थासारि लाबोनो नागिरनाय जों बेखौ खुनुदिन गनायनो हायाखै आरो बिथांमोना बे बेलायाव दिनै जाफुंसार जानाय नङा, बेखौ जोङो गोख्रोङै जों बुंनो हायो आरो नोजोर बोनो हायो। मानो होनबा आइ आफा बिदा फंबाय बयबो बिथांमोननि सायाव जों फोथायनो नाङा। मानो होनबा बै समनि सोमावसारनायाव बिथांमोनहा उदाङै आलो गोजोनै उन्दुना दंमोन आरो आलो गोजोनै बे जोंनि सोमावसारनायखौ होबथानायनि बेलायाव बिथांमोना मदद खालामदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना गावबागाव बेबायदि मोनसे थगायनाय मोनसे राहाखौ लानानै आवगायनो सानदों। दिनै बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ मावफुंनायाव आरो बे बिटिआर गोरोबथाजों फैनाय मोननाय जि दफाफोरखौ भारत सरकार, आसाम सरकारा मावफुंनांगौनि थाखाय गोबां रोखोमनि सम आरो सुजुग होगासिनो आरो मावगासिनोबो दं। नाथाय मोनसेल' बाथ्राया बे जे 2020आ कभिडजों थांबाय, 2021आव खावसे कभिडजों थांबाय आरो बिनि उनावबो जुदि बेबायदि माखासे खैसारिजों गोबाङानो जि बुंनाय फोसावनाय जे मोनसे गोरोबथाखौ जुदि हरसेनो मावफुंनांगौब्ला एबा बोसोरनैजोंनो मावफुंनांगौबा बेथ' असम्भब। आरो बे खुनु राजनिति बिथांखिनि गेजेरजों मोनसे गोरोबथाखौ बोसोरनैजों बोसोरथामजों मावफुंजोबनायनि जेबो बिथांखि फैया। नाथायबा मोनसेनि उनाव मोनसे मावफुंलांनायनि मोनसे बिथांखि फैयो आरो दिनै बेबायदि बिथांखि फैगासिनो दङ। आरो बिनि सायाव फोथायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो नारसिनदों आसाम सरकार, भारत सरकारखौ दिनै सिमा बारायनायनि बाथ्रा
भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा आरो गुबुन गुबुन बेफोर गासै जि संदाननाय नाम सोलायनाय बायदि बिथिंखौ लानानै भारतनि संबिजितनि एमेन्डमेन्ट जानानै गनायथि मोननांगौनि थासारिसिम थांनो थाखाय बियो एसे सम लानो हागौ। नाथाय बेबायदि गोरोबथाखौ नेवसिनानै नासयनानै बाथ्रा बुंनाया बे गनायथाव नङा। मानो होनबा मोनफा मोनफा आयेनिक नोजोरजों नायोबा गासैखौबो मावफुंनायनि थाखाय मोनसे सम थायो आरो बेबायदि समखौ लानो हायो। नाथाय बेबायदि एकर्डखौ नेवसिनाय नासयनाय बेयो गनायथाव नङा आरो बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ सोंखारियो जे बे थामथि गोरोबथाखौ बिथांमोना सोंखारानिनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानोना गासै खामानिया फारि फारि जालांगोन बेखौ जों फोथायो आरो बे जाफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो जों सिरि थानाय नङा।